निखावरि नखराव जोनोम मोनदों। बर' बिजों सरकारि फरायसालियाव फरायनानै मेट्रिक आनजादाव 93.6 जौखोन्दो नम्बर लानानै सेथि थाखोआव उथ्रिसारनो हादों रहित स्वर्गियारिया। नाथाय दुखुनि बाथ्रा, गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय रां बिबायनो गोनां जादों रहित स्वर्गियारिया। आरो रायजो राजाफोराबो हेफाजाब खालामोब्ला जौगालांनो थाखाय। रहित स्वर्गियारिनि जिउनि सिमाङा डक्टर जानाय। बजालि जिल्लानि सिङाव थानाय लेसेरा गामिनि फनि स्वर्गियारिनि देरसिन फिसाज्ला रहित स्वर्गियारिया थांनाय 7 जुनाव फोसावजानाय मेट्रिक आनजादनि फिथाइयाव गासैबो आयदायावनो लेटर नम्बरजों लोगोसे बिगियान आयदायाव 100नि मादाव 100 नम्बर लानानै गासै 559 नम्बरनि 93.16 जौखोन्दो लानानै मेट्रिक आनजादखौ डिस्टिंक्शन खालामनानै उथ्रिसारनो हादों। रहित स्वर्गियारिया गामिनिनो फाका सरिह गोजौसिन गेजेर फरायसालियाव फरायनानै मेट्रिक आनजादखौ डिस्टिंक्शन लानानै उथ्रिसारनो हायो। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसोदि जोनोमगिरि बिफाया गोब्राब पेरालाइसिस बेरामाव गोग्लैनायनि जाहोनाव नखरा नांगौबायदि मदद होनो हायाखै। फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि शैलेन दत्तजों लोगोसे गासै आयदा फोरोंगिरिफोरा 6 थाखोआव फरायबोनाय समनिफ्रायनो फरायनायाव मदद होबोदों होननानै रहित स्वर्गियारिया फोरमायदों। रहित स्वर्गियारिया आथिखालाव पाठशाला शिक्षापीठ सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव बिगियान आयदायाव मुं थिसन्नो साखाफारा जाबाय। रहित स्वर्गियारिनि जिउनि सिमाङा सासे देहा फाहामगिरि जानायनि। नाथाय नखरा रांखावरि नोरजिया जानायलाय आसाम सरकार आरो बिटिसि सरकार आरो सुबुं अनफावरि रायजो राजाफोरनिसिम सोलोंथाइ लानायाव मदद हरनो खावलायहरदों रहित स्वर्गियारिया। गोसो गुदुं सुबुंफोरा रहित स्वर्गियारिनि कानाडा बेंकनि एकाउन्ट नम्बर 1755120000408 आव रांखावरि मदद हरनो हागोन आरो 6900959089 नम्बरनि गेजेरजों खौरां लानो हागोन। आंनि मुङा रहित स्वर्गियारि। आङो पाकासरिया हायार सेकेन्डारि स्कुलनिफ्राय गासै आयदायाव लेटार नम्बर लानानै पास खालामदों। पारसेन्टआ जादों 93.17। प्राइभेटआव फरायदों ना सरकारियाव? आङो सरकारि स्कुलनिफ्राय फरायदों। जोंनि बेसेबांसो घन्टा फरायोमोन? आं ओरैनो लिमिट गैयामोन फरायनायनि। टाइम मोनोब्ला ओरैनो 10-8 घन्टायै फरायोमोन। नखरनिफ्राय माबायदि मदद मोनो फरायनो? नखरनिफ्राय बारा आं मदद मोनाखै। स्कुलनि फोरोंगिरिफोरा जा मदद खालामबोदों क्लास 6निफ्राय क्लास 10हालागै, बे मददथिजोंनो आं बे माबासिम सफैनो हादों। स्कुलाव नांगौ बायदि फोरोंगिरि दंना गैयामोन? स्कुलाव नांगौ बायदि फोरोंगिरि दङ। लेखाफोरनि आंखालफोर जादोंमोन नामा? लेखाफोरनि आंखालबो जाबा जोंनि स्कुलनि सारमोनानो आंनो हरोमोन आरो बहि किताब ओरै। नोंनि सिमाङा मा? आंनि सिमाङा सासे डक्टर जानायनिमोन। दा बबेयाव एडमिसन लानो सानो? दा आं साइन्सआव एडमिसन लानो सानदों। ओमफ्राय नोङो बबे कलेजाव लागोन? कलेजखौ दा पाठशाला शिक्षापीठआव लानो सानदों। दा नोंनि फरायनायाव बिमा बिफाया जथेस्थ' हेफाजाब होनो हायाखै अब्ला? हायाखिसै बारा। आफायाबो पेरालाइस बेरामाव गोग्लैनानै थाबाय नालाय अलपमान एसे खस्थ' जादों आरो। सोर बांसिन हेफाजाब होयो? हेफाजाब होनायनि बिथिङाव जोंनि सार बायद'मोना बिसोरनो हेफाजाब खालामदोंमोन गोबाङै। ओमफ्राय दा नोङो एडमिसना लानो थाखाय नोंहा खस्थ' दङ नामा? एडमिसन लानो थाखाय खस्थ'आ दङ गोबां। रांखावरिनि आंखाल? रांखावरिनि आंखाल।
मा बुङो दा सोरबाफोर हेफाजाब खालामबा जोंनि सरकार बिथिंनिफ्राय आं एसे गोजोननाय मोनगौमोन आरो रायजो राजाफोराबो हेफाजाब खालामोब्ला जौगालांनो थाखाय आसा खालामो আপোনালোকক প্ৰথমতে মই ধন্যবাদ জনাইছোঁ এনেকুৱা বাতৰি পৰিৱেশন কৰাৰ কাৰণে ইয়াৰ ঘৰটো দেখিছে আপোনালোকে নিশ্চয় কেনেকুৱা ঘৰৰ পৰা কেনেকুৱা ল'ৰা আচলতে আমি কওঁ বোকাৰ মাজত পদুম বুলি আমাৰ অসমীয়াত কথা এষাৰ আছে ই আমাৰ বোকাৰ মাজত পদুম অত্যন্ত দুখীয়া ঘৰৰ ল'ৰা মেধাৰ বলত আজি 93% পাইছে ইয়াৰ লগত আমাৰ আশীৰ্বাদ আছে এতিয়া ছাত্ৰ ছাত্ৰীৰ লগতে আমি ছাত্ৰ আমাৰ পাকাসৰিহ উচ্চতৰ মাধ্যমিক বিদ্যালয়ৰ ফালৰ পৰা ইয়াক লৈ আমি গৌৰৱ কৰিছোঁ আৰু আমাৰ শিক্ষকসকলৰ আশীৰ্বাদ ইয়াৰ লগত আছে গতিকে শিক্ষকসকলে ইয়াক যথেষ্ট সহায় কৰিছিল আমাৰ অসমীয়া মিডিয়াম হওক বড়ো মিডিয়াম হওক গোটেইখিনি আমাৰ শিক্ষয়িত্ৰীয়ে ইয়াৰ সহায় কৰিছিল আৰু আমি ইপ্সিত এটা ফলাফল এটা লাভ কৰিছোঁ ধন্যবাদ আমাৰ মেট্ৰিক দিয়াবাৰ আছিল 28 জন ষ্টুডেণ্ট মেট্ৰিক দিছিল তাৰ ভিতৰত বড়ো মিডিয়ামৰ অৱশ্যে এইবাৰ এওঁলোক দুজনে আছিল দুজনে প্ৰথম বিভাগ পাইছে ইটো ডিষ্টিংশ্যন 6খনত লেটাৰ সহ ডিষ্টিংশ্যন মাৰ্ক 93 পালে আৰু বাকী বড়ো মিডিয়ামৰ যিজনী ছোৱালী তাইও এখনত লেটাৰ সহ প্ৰথম বিভাগ পাইছে আৰু অসমীয়া মিডিয়ামৰ 8গৰাকী ছাত্ৰ ছাত্ৰীয়ে প্ৰথম বিভাগ পাইছে তাৰ ভিতৰত 2গৰাকীয়ে ষ্টাৰ মাৰ্ক পাইছে আৰু 11জন ছাত্ৰ ছাত্ৰীয়ে দ্বিতীয় বিভাগ পাইছে 2জন থাৰ্ড ডিভিজন পাইছে স্কুলখন প্ৰাইভেট না চৰকাৰী স্কুলখন চৰকাৰী স্কুল 1961 চনতে স্থাপিত হোৱা তাৰপিছত হায়াৰ ছেকেণ্ডেৰীলৈকে উন্নত হ'ল 1996 চনত ইয়াত অসমীয়া মিডিয়াম বড়ো মিডিয়াম দুটা মাধ্যমে আছে গতিকে তাৰোপৰি আৰু এটা কথা ঠিক যে আমাৰ বড়ো মাধ্যম বা অসমীয়া মাধ্যমৰ আমাৰ শিক্ষক যথেষ্ট ৰিটায়াৰ্ড হৈছে তেওঁলোকক কিন্তু চৰকাৰে বহুত ক্ষেত্ৰত নিযুক্তি দিয়া নাই বৰ্তমান শিক্ষকৰ অভাৱ বৰ্তমান আছে আহি থকা যোনটো আৰু নেক্সট ইয়াৰত যোনখিনি মেট্ৰিক দিব সেইসকলক আপোনালোকে কি কৰে আহি থকা যিটো বেটছ আছে তেওঁলোকৰো আমাৰ ভাল ভাল ষ্টুডেণ্ট আছে কিন্তু তেওঁলোককো আমি ৰোহিত স্বৰ্গীয়াৰীৰ পথেৰে যাবলৈ মই আহ্বান জনাম যাতে তেওঁলোকে আৰু ভাল ৰিজাল্ট কৰি ভৱিষ্যতে নিজৰ জীৱনত সফল হ'ব পাৰে फोरोंगिरि मावनो गोसो गुदुं बिजाथिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझार जिल्लानि काजिगाव गुरुदामाव थानाय जेकेबि एकाडेमियाव जारिमिन एबा हिस्ट्रि आयदानि थाखाय सासे आयदा फोरोंगिरिनि गोनांथि जादों बिनायसाया ग्रेजुवेट आरो बिएड नङाब्ला डिएलएड थानाय जानांगोन दान बान्थाखौ सावरायनायनि गेजेरजों थि खालामनाय जागोन बेनिखायनो गोसो गुदुं बिजाथिफोरा सोलिफु जुन दाननि फैगौ 11 अक्ट'नि गेजेराव गाव गावनि सोलोंथाइनि रोंगौथि फोरमान बिलाइफोरजों लोगोसे आर'ज बिलाइखौ स्क्रिनाव होनाय थंआव गथायनो हागोन आर'ज बिलाइ गथायनायनि थं जेकेबि एकाडेमि काजिगाव पोस्ट अफिस आरो पुलिस स्टेशन काजिगाव डिस्ट्रिक्ट क'क्राझार पिन नम्बर 783339 मोबाइल नम्बर 7002479620 आरो 97074472237